Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जुर बरनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों दिनैनि गोनां खौरांफोर। दिनै सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि थैनाय सान। बन्द फोसावनाय 20 आबादारि सोद्रोमाखौ पुलिसआ हमदों। फरायसालिमायाव फोरोंगिरिनि थाखाय 1000 लांदां मासि ओंखारदों। दानिफ्राय मोनसे मिसकलजोंनो मोननो हासिगोन LPGनि कानेक्सन। दिनैनिफ्राय गोजाम जानबुङाव सोलिनाय नंला जीमेल, इउट्युबजों लोगोसे गुगलनि जेबो एप्स। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। बर' हारिनि सासे मेंनो रोङै जोहोलाव बिथां मुंख्लं बिहुराम बर' राव थुनलाइ आरो माहारि धोरोमनि मेंनो रोङै मावथि मुंख्लं बिहुराम बर' बिथाङा जोबथा हांसिम गावनि हारिजों लोगोसे गासैनिबो मोजांनि थाखाय सानग्रा मावग्रा सुबुंमोन। बर'नि बायदि माहारियारि आफादफोरजों लोगोसे बिहोमा आफाद बर' थुनलाइ आफादनि बिबान लानानै राव थुनलाइ फेहेरनाय आरो समाज फोसाबनाय बिथिङावबो बिथांनि बिहोमाया मख'जाथाव। बर' हारिनि गेजेराव खौरां बिलाइनि दोहौ लाबोग्रा गेदेमा बिथांनि सोरजिफोरा जादों आसारबा, गिबि बिथाइ आरो गोबां। थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरि, बर' राव थुनलाइनि मेंनो रोङै मावथि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि दिनै बोसोरारि थैनाय सान। रायजोनि गोबां जायगाफ्राव बिथांनि गोसोखांथियाव 27 सेप्तेम्बर सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। दिनै 40टानिबो बांसिन आबादारि आफादा भारत बन्द फोसावनाय जादोंमोन। भारतावल' नङा, आसामावबो बेनि बिहोमाखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गोबां जायगाफ्राव दखान गला बन्द आरो राजालामायाव हान्था मेलानि थांलाय फैलाय गैयैखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बन्दजों लोब्बा लाखिग्रा गासै 20 सोद्रोमाखौ पुलिसआ हमनानै दोनदों। मुकामुवा पुलिस थानायाव बिथांमोनखौ सोनानै दोननाय जादों। फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासि 4 बाजिसिम बे बन्दखौ फोसावनाय जादों। गोबां राजखान्थि हान्जाफ्राबो बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों, जेरै कंग्रेस, आम आदमी पार्टी, GMK बायदि राजखान्थि हान्जाफ्राबो बेवहाय बाहागो लादों होननानै खौराङाव मिथि मोननाय जादों। 2022 मायथाइनिफ्राय रायजोआव जागोन गोदान सोलोंथाइ खान्थि, थामहिनबा निउ एडुकेसन पलिसि। बेखायनो दानिफ्राय बिफानाव गोबां सोलाय-सोल' खालामनाय खामानिफोरा सोलिगासिनो दङ। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा रायजोनि गुबुन आफादफोरजों सावरायनायनि हाबायाव मुखुब जानानै दङ। रायजोआव गोदान सोलोंथाइ खान्थिनि थिसननो गोनां गोदानै 1000 फोरोंगिरिनि मासि ओंखारनानै फैगोन। बेनिनो फरायसालिमानि थाखाय 10 साननि गेजेराव 150 फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन। बेनिनो गुबुन हायार सेकेन्डारि फरायसालिनि थाखाय 850खौ थिसननाय जागोन। सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला रायजोआव गोदान सोलोंथाइ खान्थि फैयोब्ला रायजोनि गोबां फरायसालिफोरखौ ज' खालामनाय जागोन, नाथाय फरायसालिफोरखौल'सो ज' खालामनाय जागोन, नाथाय रावनिबो साख्रिनि जेबो खहा जानाय नङा होननानै फोरमायदों। संग्रा गेसनि कानेक्सन लानो थाखाय रावनिबो डिस्ट्रिबिउटर अफिससिम थांलाय फैलाय खालामनांगौनि गोनांथि गैला। बेखायनो मोनसे गोदान LPG कानेक्सन लानो थाखाय खनसेल' मिस कल खालामब्लानो जाबाय, अब्लानो मोननो हागोन LPG गेस। इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड थामहिनबा IOCL आ मोनसे टुइटनि गेजेरजों बे खोथाखौ रोखा फोरमायनानै होदों दि जे सोरबा सुबुङा 8454955555 नम्बराव मिस कल खालामोब्ला कम्पानिया नोंथांखौ फन खालामफिनगोन। बेल' नङा, गेस बुकिं खालामनो थाखायबो नोंथांमोना बेखौ मिस कल खालामनो हागोन आरो जुदि सिगांनिफ्राय गेस कानेक्सन दंखायोब्ला बेनि डकुमेन्ट्सखौबो भेरिफाइ खालामनो हागोन। बेनि अनगाबो गुबुन नाम्बारफ्रा जादों 7588888824 नाम्बाराव नोंथांमोना वाट्सएप मेसेजबो खालामनो हागोन, नङाब्ला 7718955555 नाम्बाराव नोंथांमोना मेसेजबो हरनो हागोन। जुदि नोंथांनि बाहायनाय फना 2.3.7 एबा बेनिख्रुइ खमसिन भार्सननिब्ला दिनैनिफ्राय सोलिनाय नंलिया गुगलनि जेबो सार्भिस। खोथाखौ रोखा खालामनानै होबाय गुगलआ। गुगलनि जीमेल, गुगल ड्राइभ, इउट्युब बायदि एप्सफोरखौ बाहायनो थाखाय 3.0 भार्सननि बारा जानो नांगोन होननानै मोनथिनो होदों।